फायदि जों दिनै नायलायफिननाय जों तामो फुनुगलायमानो तामो खोनालायमानो तामो सोलोंलायमानो आबसे सिनि ककतर हायदा ओंखाय दिनैनि कगलब कताल तांसा सिनि बुकुं बारा एबा सिनि कुं गिदिं लं बागिं कायसे सैका दिनैनि ककतांनि बुमुं एबा कगलबनि बुमुं हंखाय तिप्रासा रगनि बागै कायसे ककतां सैमानि सिनि तिप्रासा रगनि बागै ओंखाय खानाय नायलायानो फायदि नायै नायलायानो फायदि जातनो खुनजुक गरखाय खोनादि ताई मकल कसं खै नासिक di नायदि दिनैनि ककतां एबा कगलबनि बुमुं हंखाय तिप्रासा तिप्राहानि तिप्राबोसा सिनि बुमुं न तिप्रासा कानमा कान borok चुमा चुम borok सिनि कगनो जों सानाय कग borok जों बारो जाति जों बारो हालाम जोंसे अहानि हलं याकलाम बुकुंबो बारा नायथुमा बारा मोसाङै दंगो अहा तिरपुरा मायाबो गोनां खायरोमा गोनां तिप्रासा रक आकलबो गोनां बननो हिनो तिप्रासा कपलाय इंनाय सालसाया सालसा 184 साखा बुग्रा ताबोबो तंखो हाबुबा गोरा कुसुं कुसुं जे तङै फायनाय रक बरंनो हानि तिप्रासा रो हाबै नखासि कमाय थाङानो तिप्रासा रक कमाय थाङला तिप्रासाले तंनायनो तंनाय तिप्रासानि बुमुं नारगनाय बिनि बुमुं तिप्रासा 19 दफारक अहानि बोसा जेरै फांसिनि नुगै फायमानि तिप्रासानो राजा सामानि तिप्राहानि केरां कथमा ताबोबो तंगो कथांलाय बुमा थैया अमरा जतन तंनाय तिप्रासानि कथमा सैनाय तिप्राहावो जों बारो लख हाबुबा गोरा कथांनो तंख खापां खुलासा तंनाय मथासा जोंला जतन तिप्रासा जामथै बारनि रिगनाय कानै कसमपालिनि रिसानो सौरै यागनि ताक बरो दुति मिखनच नायथुक सुकादु तिप्रासा रो कानै चुमैबो बोसोक नायथकमा नजर नांगानो कनबायदि अमा कानुन चुमुं रक बनो मुकुमु तामुं तैमुं रक बनो हुकुमु जोंला तिप्रासा अहानि बोसा कथालाय तंनाय जों जत थानसा तिप्रासासे अहानि नकथां हानो नायकलनाय बरकसे तैफां हुगो थाइमानि मस बिलाति हिंजागलालिया ताइचों उपजाति तिप्रासासे जाति हामगराय उल्टाता उंदि नरक खांगराय ताबुक जोंनो बुई हिनो पाहारि मा थांजा बाथु देसनो सारि याफां मुरा मा जोंला थानजासि सिनि मुं जतय गायसासि याफां मुरा मा जोंला थानजासि सिनि मुं जतय गायसासि नु जों वानसा नु थुरुकसा सिनि बुमुं तिप्रासा हामबाय अरन दिनैनि तिप्रासानि ककतां पायरि रिसिनो अलारग जों ताइबो खोनालायनो थाखराव बखराव खुलुम